बैसागु बोथोराव नोंखौ नुनानै गोसोआ आंनि फागोआ सिनजाबाय थांगोन बालांफा खागोना गै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबांबां जानजि सेरे रे बेसेदि समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय मेगन बेस्रां स्रां खानाय रुंबांबां जानजि सेरे रे बेसेदि समायना नोंखौ नुनानै बैसागो बोथोराव लांखारनो गोसो जाबाय थांगोन बालांफा खागोना गै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय नोंखौ नुनाय मोनदों बहाबा बबेयावबा नोंखौ लोगो मोननाय मोनदों सिनायहां मोनदों नोंखौ नुब्लिद माब्लिद नोंखौ नुनाय मोनदों बबेयावबा नोंखौ लोगो मोननाय मोनदों मिनि गुसु मिनिनानै बैसागो बोथोरावनो लाजि गुसु लाजिनानै बैसागो बोथोरावनो आंखौसो फागोला खालामलांबाय थांगोन बालांफा खागोना गै जोंनि गामियाव हो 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 मेगना नोंखौदि नुनानै लांफानो गोसो जाबाय नांगौबा नांगौ होनखागै आंनि गोसोखौ हो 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 गोसोआ नोंखौदि आंगोनि खालामनो सायख'खाबाय
আৰু এই ভিডিঅ'টো যদি ভাল লাগিছে তেনেহ'লে সকলোকে লাইক ছাবস্ক্ৰাইব আৰু শ্বেয়াৰ কৰি দিব কেনেকুৱা লাগিছে বাই বাই